Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै दैज्लां बोथोरनि खुलुमनाय जासिहरबाय आरो बरायनानै लाबाय। सो गाइसमोन, दिनैनि कन्टेन्टआ इसेबां इम्पर्टेन्ट नङा। आङो नै दुब्लि बारियाव दंफैयो, खामानि एसे मावला फैदों। दा बावहाय सान्दुङाथ' अयथासार, आङो ओंखायनो साथा लादों, साथा लानानै खामानि मावदों। स' गाइसमोन, माइया गायबाय सोरबा सोरबा, नाथाय जोंना नैबे लाम गुवार हालामा गायनो मोनाखै, दैयानो थोबसेबो गैया गाइसमोन। स' जायफोरहा एसे सिगां माइ फोदोंमोन, सिगां गायग्रोग्रा बिथांमोना गायबाय, जा एसे दै दं बेजोंनो। नाथाय जोंना एसे उनावबाबो गायजाग्रा माइ फोनाय जादों। आलादा जायगायाव आलादा आलादा मुंजों गाबज्रियो। जोंनिथिं जायफोरा रन्जित फोदों बिथांमोना गायबायानो। बेनिफ्राय जोंनिया जाहैबाय मानसुरि होनो, एसे लेटब्लाब जायो आरो। अखा हाबा हांगौ नंदोंमोन आङो गाइसमोन, माथो खालामबावनो, नेचारेल। बेनिफ्राय गाइसमोन, बि बयसनि र' मुभिखौहाय नेदोंमोन। मैया फैनांगौमोन नालाय, लेटलिब्लाबो आङो दिनै बुंनाय जाबाय। दा बिथाङाथ' फैया बेखौ होनाखै, गावनि चेनेलाव मोनसे क्लियारिफिकेसन होदों। दा बेनि गेजेरजों फैगोन, माखासे उसुबिदा जादों। बाब साथा दोनथ'नायदोंमोनलै आं गाइसमोन, हायालै माथो। नैबे बि बयस फंबायनि मुभिया डिउ टु टेकनिकेल इसुस फैथ'नो हायाखै, फैगोन बियो। माने बि बयस बिथाङा गावनि र' मुभिखौ मैया 7 जुलाइआवहाय होनो हायाखिसै, खिन्थु उनावहाय फैगोन आरो। मोनसे निउसाव नुदां, आरो बियो बास्तबाव जोबोद खहा गोनां मोनसे बासन। इन्डिया इज ए सेकुलार डेम'क्रेटिक सभारेन कान्ट्रि। बेवहाय खुनु धर्म बासिलायनायनि खोथा फैया। बयबो समान जाथि हिसाबै, हारि हिसाबै, सुबुं हिसाबै थांना थायो। भारतआ सेकुलार हादर हिसाबै बयहाबो गावबागाव धर्मखौ चुज खालामनानै लानायनि मोन्थाय दं। बे हिसाबै सोरनिबा थुनायाव हारियाव दावराव दावसि लाबोनो, धर्मआरि दाङाबाजि लाबोनो, खखा सानायाव गब्र'हैनाङा। जों जोंनि गेजेराव थिगैनो दंलायखायो। जों बयबो जेखि धर्मनि जाया मानो ज' अनलायनानै मिलायनानै खौसेयै थांना थानांगौ, आं बेखौ हास्थायो। लोगोसे नैबे प्रेंक खालामनाय भिडिअ, जायफोर लालाबायो, खिन्थु एखमबा समाव एक्सिडेन्ट दाजाथों, खिन्थु मालाबा समाव नै एक्सिडेन्टबो जाफ्लाङो। आङो नैबे दा बावैसो जानाय जोंनि निउसाव मोननाय बेखौल' बुङाखै आङो, आसामाव जानायखौ, दिनैनि निउसाव मोननायखौल' बुङाखै। दिल्ली, बेंगलर बादियावबो अनेक प्रुफ दङ साइबार क्राइम होजानाय प्रेंक भिडिअ बानायनानै। दा जोङो हानायखिनिखौ सानै हयै बबेबा केटेगरिखौ जोङो प्रेंकबाबो खालामो, एन्टारटेनमेन्टआव लानानै इन्जय हिसाबै खालामनांगौबो, खिन्थु थाल लानानै खालामनांगौ आरो।
जियानो जा मानो दिनैनि आपडेट्सआ एसेखिनियानोमोन स' बयबो जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल